जे बिपिएफ दोलोआ 28था मासि आवथायनो थांगासिनो दङ आरो सरकार दानो थांगासिनो दङ बिजेपिआ मोन8 बियाबाव देरहानो थांगासिनो दङ इउपिपिएलआ मोननै बियाबाव आरो कंग्रेस मोनसे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड मोनसे गासै बे डाटा बे डाटानि सायाव नोंथांनि मोन्दांथि गिबियावहाय आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि जानानै नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेल नायग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे जायफ्रा विभिन्न पलिटिकेल पार्टी हान्जानिफ्राय बिजाथिनि महरैहाय दिनैहाय बिथांमोननि जि भाग्य परीक्षा खालामदों बिसोरनिसिमबो आं अल दा बेस्ट साबायखर बावहरबाय लोगोसे नोंथांनि जेनाखि एग्जिट पोल बे एग्जिट पोल मथे आङो दा बे स्टुडिय'निफ्राय माने नोंथांनि एग्जिट पोलावहाय एबसलुट पार्टिया जोंना बिपिएफआ फैगासिनो दं नालाय बेनिखायनो आङो नोंथांनि जानानै कंग्रेचुलेसन हरग्रोबाय आरो बेफोर आरोबाव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे दुखुनांथाव खौरां लानानै फैबाय रायजो राजा नोंथांमोन जों बयबो मिथिगौ जोंनि इलेक्शनाबो जोबबाय आरो बे भटनि समावनो माखासे जाथायबो सोमजिनानै थांबाय आरो माखासे बेसेन गोसा जिउआबो जोबनानै थांबाय रायजोफोर थिग बेबायदिनो जोङो मैयानि समावहाय आसामनि सासे टप सिंगार जुबिन गार्गनि गोथै सहखौहाय जोबथा बिदाय होनाय जोङो नुनो मोनबाय रायजोफोर दानिया मावनांगौ बाखिफ्रा दंबावो जाहैबाय सिंगापुराव माबोरै थैयामोन जुबिन गार्गजोंहाय सोर मा खालामलायदोंमोन आरो जुबिन गार्गनि सोर हेंथा मेसेज गेलेदों आरो सोर मा भिडिअ बानायदों बेखौहाय नायबिजिरनायनि खामानिया पेन्डिं जानानै दङ बेखायनो एसे साबधान जा जुबिन गार्ग बिथांनि सायावहाय बाराद्राय गावखौहाय स्मार्ट दिन्थिनायनिफ्राय गोजानाव था रायजोफोर दानिया नैथि दुखुनांथाव खौराङा जाहैबाय जोंहा NLC-नि बङाइगाव डायसिसनि बिशप सारा बे बुहुमाव गैला बिथाङाबो साननैसो लोमजानायनि उनावहाय बेखौहाय नेम केयार हस्पिटालाव लांदोंमोन होननानै जोङो खोनानो मोनदों खौरांनि गेजेरजोंहाय दा नेम केयार हस्पिटालावहाय बिथांनि जिउखौहाय लाखिनो हायाखिसै बिथाङाबो मैयानि समावहाय बिथांखौहाय बिदाय होनाय जोङो नुनो मोनबाय रायजोफोर जोबोद दुखुनांथाव बे बिशप सारा जोबोद मोजां मेसेजबो होयोमोन आंबो खोनादों बिनि मेसेजखौहाय आरो बिनि जे बिसि बेबो बिराद मोजां मेसेज होयो आरो बिजामादैयाबो जोबोद मोजाङैनो मेसेज होयो आङो बिसोर साथामनि मेसेजखौहाय आङो खोनाबाय रायजोफोर बेनिखायनो आङो जोबोद मोजां मोनदों बिथांमोननि मेसेज आरो खामानि मावलांनाय आरो जोङो गासैबो बयबो स्टाडि खालामनानै नायोब्ला बिनि न'खरा गासैबो इसोरजों नांथाबग्रा न'खर नाथाय बे समावहाय बे बिशप सारनि जिउखौहाय फोथांनानै लाखिनो हानाय जायाखिसै बिथाङा बे बुहुमनिफ्राय एंगारलांबाय दा माखासे बाकी डिटेल्सखौहाय आङो मिथिजोबाब्लाबो आङो जोंनि दानिनो सोलिबाय थानाय सरकारनि MLA लरेन्स इस्लारि सारनिफ्रायनो नोंथांमोननियावहाय खोनासंहोनो सानबाय आंनि भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना खोनासंदो लरेन्स इस्लारि सारा मा फोरमायदों जोबोद दुखुनि खौरां जोंनि मान होनो गोनां मस्ट राइट रेभारेन्ड नित्यानन्द बरगयारी जोंनि बर'फोरनिनो गिबिसिन बिथाङा बिशपमोन बेनि सिगां खुनु मोनसे गिर्जायाव बर' बिशप जोंहा गैयामोन जदिउबा नर्दार्न इभान्जेलिकेल लुथेरान चार्चनि अब्लाबो बर'फोरनि गेजेरावनो बिथाङानो गिबिसिन बिशप आरो बिनि उनाव जोंनि NLC आसाम बेंगल बिहार बे मोनथाम स्टेट अरुणाचल जों लानानै मोनब्रै स्टेटनि बिथाङा मडारेटर जानानै खामानि मावदोंमोन धुमका हेड क्वार्टारा बिथाङा गोबां माने जोंनि NLC-आव गोबां अबदान बिथाङा होलांबाय बिथाङा गाहायै धोरोम सिबिनायनि थाखाय मानसिफोरखौ थुलुंगा होदोंमोन मोजां लामाजों जाहाथे मानसिफ्रा सोलियो
आरो गाहायै बिथाङा इयुथफोरनिखौ लानानै बिथाङा खामानि मावदोंमोन जाहाथे जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा जाहाथे मोजां लामाजों जाहाथे सोलिलांनो हायो बिथाङा बेबायदि बोसोन होनानै गोबां हाबाफारि बिथाङा लादोंमोन स्पेशली इयुथफोरखौ टारगेट खालामनानै जाहाथे धोरोमनि सोलोंनायजों लोगोसे स्कुल इउनिभार्सिटिनि जिथु एजुकेशन बेखौबो जाहाथे मोजाङै लानो हायो साफ्रोमबो माने ख्रिस्टियान लाइमोनफ्रा बेनि बागै बिथाङा फोरोङोमोन बिथाङा गोबां मेथाइफोर लिरलांबाय गोबां धोरोम बिजाबफोर बिथाङा लिरलांदों नाथाय हरखाबै साननैसो बिथाङा लोमजानानै दङमोन गुवाहाटीनि नेम केयार हस्पिटालाव मैया मोनायाव बिथाङा जोबथा हां लाबाय आरो बिथांखौ मैया मोनायावनो जोंनि नैबे बालाजान तिनालि गौरां मिसननि सेराव बिथांनि जे गावनि न' बाहाय लाबोदों आरो दिनै सारा NLCजों लोगोसे गुबुन गुबुन चार्चनि दैदेनगिरिफोर कैथलिक बिशपखौ लानानै गुबुन गुबुन चार्चनि दैदेनगिरिफ्रा दायो नुजाफैदों आरो 11टायाव बिथांनि नामाव गिर्जा खालामनाय दङ बे हिसाबै गोबां मानसिफ्रा गोबां दैदेनगिरिफोर फैबावगोन ख्रिस्टियानफोरल' नङा जोंनि ओनसोलनि जायफ्रा बिथांखौ मिथियो सासे मोजां सुबुं होननानै सासे धोरोमनि खामानि मावग्रा होननानै खाथि खालानि गोबां रायजो राजाफ्रा नुजाफैदों बिथांनि जे रुंसारि बे रुंसारि जानायाव जोंहा जोबोद खहा जाबाय मानोना 2027 मायथाइयाव गौरां मिसननि 100 इयार्सनि सेन्टिनारि जुबिलि जों खुंनो थांगासिनो दङ आरो बिथाङानो बे जुबिलिनि जे जारिमिन बे जारिमिनखौ सुजुगासिनो दङमोन जोंनि थाखाय बियो जोबोद खहा आङो बे समाव बिथांनि न'खरनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबो इसोरा जाहाथे बिथांमोननि जे न'खर बे न'खरखौ जाहाथे आशीर्बाद होयो आरो बिथांनि न'खरखौ जेन' बानजायो दुखुथिया न'खरखौ बिनि थाखाय आङो आंनि जे आर'ज बे आर'जखौ इसोरनि खाथियाव गथायो रुंसारि जानाय समसिम बेसे जाखो एक्जाक्ट जों मिथियाबाबो जानो हागौ 77 बोसोर निस्सय बिथाङा जासिगौमोन दासिम बिथांनि जोनोम जि अक्ट' आङो पार्सनेलि आङो मिथियाखैब्लाबो जों मोनसे अनुमान खालामनो हायो बिथाङा 77सो हयथ' बोसोर जागौमोन बिथांनि सानै फिसाजो आरो सासे फिसाला बिथांमोननि न'खराव दङमोन आरो बिथांनि अनजालि बिसि बेबायदि गासैबो फेमिलियानो बांसिन धोरोमजों लोब्बा थानाय आरो बिथांमोना धोरोमनिनो हाबा मावोमोन बिसेसकरि जोंनि बर' हारिनि थाखाय बिथाङा जथेस्थ कन्ट्रिबिउसन दङ थुनलाइयाव आरो समाज फोसाबनायाव बिथाङा गेदेर मोनसे भान्डारि होलांबाय जायखौ हयथ' जोङो उनाव जोंनि बिजाब सुजुनाय जायोबा बिथांनि जिथु अबदान बे अबदानखौ मोनगोन गिबियाव बिथाङा सासे टिचार हिसाबै मोजां सासे टिचारबोमोन आरो बिनि उनाव धोरोमनि हाबा मावदों आरो बेबायदिनो थिय'लजिकेल फरायनानै बै समावनो केलकातानि श्रीरामपुर कलेजाव बिथाङा बेचेलर अफ डिभिनिटि बिथाङा खालामखांनायनि उनाव बिथांखौ पास्टर अर्डिनेसन होनाय जादों आरो बेनि उनाव बिशप जादों बिशप जानानै बिथाङा जोंनि बङाइगाव डायसिस सारा आसामाव बर'फोरनि थाखाय खामानि मावदों इयुनाव आरो बिथाङा माने जोंनि मोनब्रै जे स्टेट बे स्टेटनि मडारेटर हिसाबै धुमकायाव थानानै बिथाङा खामानि मावदों आथिखालनि जिथु झारखन्ड स्टेट दा बेबायदि गोबां अबदान बिथाङा दङ जोंनि धोरोमाव जोंनि हारियाव बेनि थाखाय जोंहा जे सासे गेदेमा सुबुंखौ जों खोमानानै लाबाय अब्ला जों बयबो मिथिबाय जुबिन गार्गनि गोथै सह'आबो बिदाय होजाबाय आरो बङाइगाव डायसिसनि NLC चार्चनि बिशप नित्यानन्द साराबो बिदाय होजाबाय दा आं आसा खालामो बङाइगाव डायसिसनि बिशप सारनि थालांनाय न'खर आरो बिनि बिजामादै बिसौफोर गासैखौबो इसोरा थारैनो मोजाङैनो नोजोर होगोन आरो इसोरा बिसोरनि सायावहाय गोजोननायखौ लाबोगोन होननानैहाय रायजोफोर बे समावहाय जोङो सावरायनोसै नोंथांमोना खोनासंग्रोदो इलेक्सन होखांनायनि उनावहाय जोंनि दानि UPPLनिनो सासे बिजाथि खाम्फा बरगयारि सारा मा बुंदों लाबाय ट्रेक्टरसिनाव आरो देरहानाया निश्चित 14 नम्बर चिरां दुवाराव आरो 10 नं देबरगाव समस्ति मोननैयावबो आं देरहागोन आरो BPFनि दैदेनगिरि जाहा मानाव गेदेर हाग्रामानि जि गाव हारसिङै सासन खालामनाय बेखौ दानि जेनेरेसना सुखुवा बेखायनो गासैबो रायजो राजाफ्रा ज' UPPLनो भट होनो थाखाय आगोलबोदों आरो बे आंनि समस्तियावल' नङा बे समस्तियावथ' देरहाखानाय आरो
40टा समस्तिनि गेजेराव गासिबो समस्तियावनो बिभिन्न जाति गोष्ठीनि मानसिफ्रा ट्रेक्टराव भट होनो बयबो आगोलबोदों आरो होगासिनो दङ आरो देरहाहोगोन इउपिपिएलनि केन्डिडेटफोरखौ। निश्चय बयबो देरहानो थाखायसो गेलेदों, जेननो थाखाय गेलेयाखै। साफ्रोमबो बिजाथियानो देरहानो थाखायसो गेलेदों। नाथाय देरहाहोगोना सोर? देरहाहोगोना जाहैबाय रायजो राजाफोर। जाय दैदेनगिरि, जाय बिजाथिया मोजां खामानि मावदों, जाय बिजाथिया रायजो राजानि थाखाय सानदों, बैसो देरहागोन। जों बेखौहाय खाथां बुंनो हायो रायजोफोर। बेयावहाय खाफालनिबो खोथा गैया। मानोना बिजाथिनि मावनायनि सायावसो सोनारो नैबे इलेक्शना। बेखौहाय जोङो खाफालनि खोथा होननानैबो बुंनो हाया रायजोफोर। दा आं आसा खालामो बिथाङा देरहागोन। नाथाय मोनसे ओरैबायदि इन्टारेस्टिं दे अपोजिशन पार्टिनिफ्राय रायजोफोर दे, नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय हयथ' नुखाबाय जानो हागौ। बेयावहाय ट्राइबेल संघनि सासे मावथि मार्कुस बिथाङानो दंखायो। दा बिथांनि फोरमायनाय मथेब्ला बिथाङा सासे भबिष्यतबाणी। बिथाङा अलरेडि मिथिखाबाय बिपिएमआ देरहाबाय, 29टा सिट लानानैहाय बिपिएफ पार्टिया अलरेडि देरहाखाबाय। बिथांमोना बेखौहाय क्लियारलि ससियेल मिडिया बड'लेण्ड इंखंनि थ्रुयैहाय फोरमायनानै होनाय जोङो नुनो मोनदों। एग्जिट पलखौ लानानै बिथांमोना बाथ्रा बेखेवदों दै। बिथांमोना हिसाब खालामनाय मथेब्ला बिपिएमआ देरहाखाबाय, सिंगेल सरकार दाखाबाय। बेखायनो आं सानदों रिजाल्ट मोननायनि सिगांनो बिपिएमआ देरहाखाबाय। बेनिखायनो बिपिएफनि मावथि आरो बिपिएफ सापर्टार्स नोंथांमोना बमा गावखानायानो मोजांसै। बे समावहाय जानाय लोंनायखौबो रेडि खालामखानायानो मोजांसै। हाग्रामा महिलारि साराबो नोंथांमोननोहाय सेन्देलनि माला गानहोनाय नंला आरो हाग्रामा महिलारि सारनि जेसेबांनाखि आलासि हांख्रायनानै दोनखानाय दङ, बिथांमोननि थाखाय लाहार फाहार खालामनायानो मोजांसै। आं बेखौहाय सानदों आरो। मानोना देरहाखाबाय, रिजाल्टनि सिगांनो बिथांमोना देरहाखाबाय। बेवहाय बुंनांगौ जेबो बाथ्रा गैला। दानिया इउपिपिएल पार्टियासो नेनानै थादो बिथांमोना मा जायो। अब्ला रायजोफोर रिजाल्टनि समा साननैल'सै। शुक्रबार खालि फ्राइडेयावहाय रिजाल्टआ मोनगोन। बेयावसो नुसिगोन सोर राजा जागोन, सोर फोरजा जागोन। अब्लासो जोङो मिथिनो मोनगोन रायजोफोर। दावराव दावसियाबो सोमजिबाय, बेलेट बक्स सेख'लायनाय आरो सोलायलायनाय बेफोर खामानियाबो जानानै थांबाय। सोरबा बुजानांगौ बुजाबाय। नाथाय बे फैबाय थानाय रिजाल्टनि उनावहाय सोर सोर जेलावहाय दालि ओंख्रि जाहैनांगोन बेसोसै साननो गोनां बाथ्राया। गोजोन्थों। अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।